ओमफ्राय नैखौबो आजावदो। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव जोङो माखासे सावगारि बोनो थाखाय धनेस्वर बर' बिथांखौ जोंनि गाहाय मावखुलिसिम लिंहरनाय जादोंमोन आरो बिथाङा फ्राय दान मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव थानानै गावसोरनो संनानै गावसोरनो थानानै बेसेबां खस्थ' खालामनानै आर'नाइ बोनायनिफ्राय लानानै बर'नि जा दामजुफोरखौ महर होदों बिथाङा, जेरै बाथौ एमब्लेमजों लोगोसे खाम सिफुं बिथाङा आबुं महर होनो नाजानायखौ जों बे कनफारेन्स हलाव नुनो मोननाय जादों आरो बेयाव माखासे दुलाराय बाथौ गौथुमनि धोरोमारि बोसोन खान्थिफोरखौ बिथांखौ लिरनाय महर होनो होदोंमोन आरो जोङो बायजोआवबो आर'नाइनि महर होनो होदोंमोन। दा बेयो मोनसे मोजां मोनसे बेरखांनायजों लोगोसे जोंनि मावखुलिखौ समायना खालामहोदों। मानो होनबा बिनि थाखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धनेस्वर बर' बिथांनिसिम जों साबायखर बावदों आरो दिनैनि समाव जाखांफुनाय जा महरगिरि बिथांमोनाबो धनेस्वर बर'नि जिखिनि गावनि रोंगौथिखौ देखायनो हादों आरो बेबायदिनो जायफ्रा बिथाङा मोनसे फरायसालिबो दङ महर बोनायनि, बिथाङा तामुलपुरनि आरो बिथांखौ जुदि सोरबाफोर गोनांथि जायोब्ला जों दुलाराय बाथौ गौथुमजोंबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो थोंजोङैबो बिथांनि फेसबुक पेजआवबो बिथांनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो। बेजों लोगोसे बिथांखौ कानेक्सन खालामनानै जायफोरा दिनै न'खरनि थानसालि बा बबेबा ससाइटिनि अफिस बेफोरावबो मोजां मोनसे महर होनो हागोन। खाम सिफुं जथा सेरजा बिथाङा हानायावलागै गावनि रोंगौथिखौ देखायनो हादों आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। जाहाथे उननि समफोराव जोङो आरोबाव बेबायदि जोंनि थानसालि लुबाय थानाय बेवहायबो गावनि जौयै माहामै बावसोमगोन। मानो होनबा बेवहाय जों बेखौनो बुंदों थाखा फैसाबो जों नांनाय बायदि होनो हायाखै, बिथांनो जों खामानिनो माबा मोनसे होनानै जोङो बेखौ महर बोहोदों आरो बेनिखायनो गासै बर' माहारिनि गेजेराव आरो आसामजों लोगोसे आसामनि बायजोआवबो जुदि सोरबाफोर हांख्रायबा बिथाङा बै जायगासिम थांनानै थाहैनानै बे महर बोनायनि माबायाव आवगायबोनो थाखाय बिथाङा जोंनिसिम फोरमायदों आरो बिथांखौ जों दिनैनि समाव जोबथा नङा, नाथाय जों दिनै बिथांखौ जों जेखिनि हाबाफारियाव जों मावफुंनानै जों महर होनो गोनांमोन बेखौ दिनैनि समसिम फोजोबथ'बाय आरो उननि समफोराव नांगौ बायदि जायोब्ला बिथांखौ जों लेंहरनाय जागोन आरो बेनिखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरगोन। बरायनो सानदों। बरायबाय दे।